तो दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबजासिम नायाबा हले जेबो बुजिनाय नङा आरोना समझ रहे हो बे थाम्बनेल टाइटेल जेरै नुदो थिग बेबायदिनो जागोन आरोना भिडिअआ तो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलां तो जोबजासिम नायाबा जेबो बुजिखानाय नङा आरोना तो बिदिब्ला बांद्राय पेक पेक बुकेबाय थाला बे आंनि भिडिअखौ जागायनोसै आरोना तो बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै बिदिब्ला बे नोंथांमोना बे बाजैनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय बे धामाका भिडिअखौहाय बिदिब्ला नायदो I'm back! Hey, Buray! फैफिनलायबाय नामा ब्रानलाय हो बुरै आरे नोंबो रिल्स बानायनो रोंगौ बुरै ओइ बानायनो रोंगौब्रा बुरैबाबो नुबाय बडिया खाथ्राखा डेन्जारखासो नै खाथ्राखासो बुरैबाबो बुरै होनना बुंबाय थादोंना बुरैया डेन्जार खेला मोनदों बडिखौ नायना लाखा नै नोंथांमोनाथ' बे धामाका भिडिअखौ नुबाय नाथाय बे धामाका भिडिअनि कमेन्टखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायदो गासैबो बे धामाका कमेन्टखौहाय बे बुंदो मा देत बैथालि सान्द्रि मोखांनो आरो दंबावो बेखौबो नायदो बे बुंदो मा जागारनाय अमा बुन्दि हासुगारायाव खुरु गोनांनो बेखौबो नायदो नै बे बुंदो मा सयजोनबाबो जेबो खालामनो हानाय नङालै सना नोंखौ नै बेखौबो नायदो बे बुंदो मा बुरै रैनो लाजिया नों नै बेखौबो नायदो बे बुंदो मा थंगालिलि देखायथारोनो बिदिब्ला बाजैया मा जादो मा थादो नायदो नोंथांमोना बे बाजैया मा जादो नायदो हेल' सनाफोर नै नुजाफैलायबाय आंहा नोंसोरजों ओमफ्राय आङो दायो नैखौ जानो नागिरदों मा होनो मेगि आरोना नै ओमफ्रायो दाउदै बेखौ जानो नागिरदों आङो पियास ओमफ्रायो बानलु जानोसै होमबा नायलांबाय थादो सामस लायाखै आं आखाइजों जानोसै नोंथांमोनाथ' बे बाजैया माखौबा जानायखौ नुबाय नाथाय बेनिबो धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना नोंथांमोना नायनोथ' गोसो जायोना गासैबो कमेन्टफोरखौ धामाका कमेन्टखौ बिदिब्ला नायदो बे कमेन्टखौहाय बे बुंदो मा फाग्लि लेथ्रा इदि जायो अमा जानाय बायदि अमा गुन्दै जानाय बिदिब्ला नायदो बेखौबो नै बे बुंदो मा दैथाम गाहाम जाबाय नों दावदैखौ ओंखायनो गरम बारानो नायदो बेखौ कमेन्टखौ बे बुंदो मा सेक्स बारायगोन बेखौबो नायदो बे बुंदो मा खि जाखो ना मा जाखो आंनि खिजों एखेथारनो बे फाग्ला बिदिजों जायो नै आरो धामाका कमेन्ट बे बुंदो मा लिपस्टिक जाफा जोब्बाय नै बेखौबो नायदो बे बुंदो मा जागासेयावनो बिदि दावदै जाग्रा खायनो जा गरम खादां आब'आनो आरो दंबाव र' बाजैनि मोसानाय नोंथांमोना बे मोसानायखौ नायना लाबानो जाबाय नायदो तो लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मोसानायखौ नुबाय माने बे बाजैनि रिल्सखौहाय नुबाय नाथाय बेनि धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना बिदिब्ला नायदो बे बुंदो मा जाग्रा नुखायोलै नै बेखौबो नायदो बे बुंदो मा मुलि फोनाखै नामा बारा देराखैनो माथो नै गिदिर खाला मुलि फोननानो नै आरो धामाका कमेन्ट बेखौबो नायदो बे बुंदो मा नांगौ जादो नामा नै बेखौबो नायदो बे बुंदो मा बरिया नांदो नोंनि बिखानि गावनायखौ नै धामाका कमेन्ट बे बुंदो मा सबाय बिमा दंलायथारो माथो बेखौबो नायदो नै बे बुंदो मा गुफुरथार माथो दुदुआ नै
नै धामाका कमेन्ट बेखौबो नायदो बे बुंदो मा लुबैखो ना माखो नै नै बेखौबो नायदो बे बुंदो मा हामथारदों माथो नुजालायनाय नै नै धामाका कमेन्ट नायदो बे बुंदो मा बाजारि बैथालि हौवाफोरखौ लब जाहोग्रा नै नैलै धामाका कमेन्ट नायदो बे बुंदो मा हाथायाव मोनबोला नोंखौ लागायजुगौमोनलै आं नै बेखौबो नायदो कमेन्टखौ बे बुंदो मा गरम बोथोर नै नै बेखौबो नायदो बे बुंदो मा हाबा जाना सोलेर देखायग्रा असाइस नै धामाका कमेन्ट बेखौबो नायदो बे बुंदो मा मालै बेलाय बेफोरसो माल हाय हाय नै बेखौबो नायदो बे बुंदो मा हनै मायाबा गुफुर गुफुर नुजाबाय नै धामाका कमेन्ट नायदो बे बुंदो मा दुदुखौ देखायदो बाजै हमग्लि जागोन आंदो नै बेखौबो नायदो कमेन्टखौहाय बे बुंदो मा मानखांनाय बायदि नुदों नैलै बेखौबो नायदो कमेन्टखौ बे बुंदो मा गस्लाया मारै बोख्लायथारखो थ' लोगोफोर बेनोमोन आरोना भिडिअ'आ नोंथांमोननोथ' आं कमेन्टखौ देखायनो हाबाय आरो बे कमेन्टआ माने बे फेसबुकआवहाय बिसोर जा भिडिअ' हगारदों ना बे भिडिअ कमेन्ट खालामनाय आरोना बे कमेन्टखौहाय नोंथांमोना आं एसे देखायना होबाय थ' बेनोमोन आरोना भिडिअ'आ जास्ट ओरैनो फानि खालामबाय बेफोरबायदिनो कमेन्ट समेन्ट देखायनानै थ' नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय थ' गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअ'खौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना खालामबानो जाबाय अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो गासैबो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै बाय